खैला मैलाया मानो थानाय? मानि थाखाय नाम मानि खैला मैला नाम थाखो एसे खोन्थालाय। हारसिंनो मावखायो। मा खालामनो, मानि प्रब्लेम, गावनो एसे सिनना लानांदों आरो नै दारिखौहाय। मानि प्रब्लेम? खुलुमबाय रायजोफोर, फिन खेबसे आं दा दंफैयो जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय खैला मैला मेन बजाराव। आदा सोमदोन आदा अफ्रि थौ बजाराव नायनायनो दोनै होननानै फैनायलाय, ओरैनोथ' जाया लटारि जेलाव थानायफोरनि मुङै, फरायसालिनि डेभेलपमेन्टनि मुङै जा बानायदों, अनलाइनावनो गोबां बिहरदों, हाख'लायाखै हरनो। अब्लाबो दिनै बेरायथावथाव बाजाराव माबायदि नायनो फैदोंमोन जों, मानो होनोब्ला मिनिया ब्रादार दंदेरो नै आंजों लोगोसे। एसे सानजौनानै फैबाय ब्रादार मोना, ओमफ्राय औ। लटारिखौ एसे थाब सफैयोबा, टाइमखौ एडजास्ट खालामनो हायोबा एसे बांसिनै नांबावगौमोन आरो। बांसिन नांबावगौमोन दा ना? जेनाखि नांदों बेनि बांसिन डाबल नांगौमोन। आदसा। दा सानजौ 11थावसो फैदों बिसोरो। नोंसिना बजारा माबायावनो जोबो नामा? जोंना बाजारा दा जोब्बायानो होनदो, 10 जोब्बायानो। 11थासिमावनो लाथिम। लाथिम। 12थाबा सासेबो गैला। आदसा, बेबायदि आरो साहा लोंनो थांगोन जों दा, मोनसे बर' दखानाव थांगासिनो। आं बायहेरायाव थांदोंमोन। ब्रादारना बेसेबां जागोन साबसक्राइबारा? आंना ओरैनो 28,000 जाबाय। 28,000 जाबाय? औ। हाबाब, खम खस्थ'जों सौसिबोबाय नोंबो। दम खस्थ' दा बुंसै। मस्थ'यै, मालाबा ओंखाम रसा नांनानैबो थाङो, मालाबा माबा सोरजोंबा माबा होनजायो, ओरैबायदि दुखु खस्थ'जों सौसिबोदों आरो आं दासान्दि गोथाङावनो दं, थैथ'वाखै इसोरनि अननायाव। थैथ'वाखै। औ। खैला मैला बजार बेयो, आं दिनै फार्स्ट टाइम हाबदों बहाय। ओमफ्रायहाय आं सानदों दा दसेनि उनाव आंनि लोगो फादार दं सासे खैला मैला पारिसावहाय, फादार सनजय, बिथांनाव हाबलांनो नागिरदों आं। दा दखानाव हाबग्रोनि, नैबे बर'निनो दखान। ओइ नै। ओइ। मा मा मोनजागोन? बाहाल बाहाल खावा बुस्थु। दावदै जानायसै। दावदै। मिस्थि खाम। दे आं बाहाल सा। दिमा। बाहाल। सा साथु भालके बनाया, नैबे फुदुंग्राया दंफैयो नै लकेल पिपलफोर। खैला मैलाया मानो थानाय? मानि थाखाय नाम? मा? मिनिया बर'आ बुंदों खैला मैला बाजारा गोदोनि समाव बिराद मैला दंमोन, राइट ना मिस्टेक बियो? बेनि सायाव मा बुंगोन? बेनि राइट ना आंनि राइट बेखौ आं मिथिला, खिन्थु आंनि मिथिनायाव खैला मैलाया सासे गोदोहाय बिदा फंबाय सानै खायला आरो माइला दंमोन जाहैबाय, नेपालि। बेखौ आं बबेबा लेखायाव फरायनो मोन्दों दे। ओमफ्राय बिसोरनि गेजेरजोंनो बिसोर फार्स्ट बेयाव संसार जाफैनायखाय दा बिसोरनि नामनि गेजेरजोंनो बे खायला आरो माइलानि नामखौ लानानैनो खैला मैला जादों जाहैबाय। मिनिया बर'आ बुंनाया नोंबोथ' खोनाखादों। बेखौ आं मिस्टेक होननानै सानो आङो। मैलाबारिमोन बेयो। आं मिथिया मैला ना हादानावथ' मैला जानाङा, बे समावथ' हादानसो जानांगौमोन, बियो फ्रेससो जायो जायगाया। खैला मैला ओनसोलनि सासे। औ, खैला मैला। बेखौ बेल'नो आरोखि। बिमानाव सोंबावनोसै, बे आंनि बिमा सोमजो जायो। बे खैला मैला गामिया मानो, बे ओनसोला मानो खैला मैला नाम थाखो एसे खोन्थालाय। सोमजो जायो आंनि बियो। बिजामादै बिजामादै बिदि खालामनो लाजिबावो। मा आयं, खैला मैलाया गोदो आयौसोमोन, थारमाने आर्मिफोर फैग्रा। ओमफ्राय नोंसिनि बजारा माने एफा थाब जोबो, 12थायावनो बजारा बन्द', एफा गिदिरा मानो? दिनै गरमनि थाखायनो जायासै आरो बाजारा। गरमनि थाखायनो ना गोदो आर्मि फैग्राखाय दाबो गियो मानसिफ्रा? बेनो गिनाया थाबाय, बिख्लोआव हाबनानै। बिख्लोआवनो खालामबाय। गिनाय थाबाय आरो। खैला मैलाया माने ओरैबायदिमोन, सिगां जेब्ला बे बाजारखौ खुलिजेनदोंमोन बे समावहाय बे खैला मैलायाव गोबां खैरो दंमोन, खैरोजों बुंफबनाय जायगामोन। आदसा। आरो नंगौमोनबो, जोंबो नुबोखादों। दा बेखौ लानानैनो बे खैला मैला, गोदोनि मानसिफ्राथ' एसे जाम्बा जाम्बि दंमोन नालाय, बेजोंनो रुजुनानै बेखौ खैला मैला दोननाय जादों आरोखि। खैरो दंफांजों रुजुनानै। बिहावब्लाबो बिनि माखासे सिफायना होनाया एसे मिस्टेक जादों। दे नोंनो खिथादो, नोंथ' भिडिअ लागासिनो दं, खैला मैलाया मानो थानाय? सोमदोना दहयो खोन्थादोंना। औ। बेनो राइट। बेनो राइट। आदसा, आं दाख्लै आदा आलफ्रेडनि ब्लगावबो नुदोंमोन। बेबो मिस्टेक। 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 आंनि बिखुनजोआबो खोन्थादों बेखौ। आंनि बिखुनजोआबो जेला एक्सपायार जायाखै। खिन्थु आयंआनो बानायदों बे सोमदोन बिहा बिफाया माबा बिबौआनो। ए, सोमदोन बिबौआ। आयं लथियानो। आदसा। आंनि बिबोनां सासे जोंनि दं। आयं लथियानोमोन। बेबो आं बुंनाय बायदि खोथादों दा। बिदिनो सेम खोन्थादों। औ, बिदा फंबाय सानै दंमोन, खायला मैला नेपालि। औ, बिदिसो। बेखौ खोन्थादों आरो बे बिनि बिनि खोन्थादों। थ' बेबायदि रायजोफोर दसेबाबो इन्टारभिउ खालामबाय, रायलायबाय, ओमफ्राय जों दा ओंखारलांनोसै खैला मैला बजारनिफ्राय। मा मन्दिरथाय बेयो? गरखा गणेश मन्दिर। थांनोसै। बे जाबाय खैला मैला बजार। खैला मैला गिदिरानो, खिन्थु बिराद थाब बन्द' जायोनो 12था बानो। बर' बिमाफोर दं हनै, मा फानदोंमोन? गय ज' फानदों, जालायदों मालाय। जों ना लायनि। बेसा किना सेस? কয়টা পিছে লৈছে আজি? কয় কেজিমান চেল হৈছে? বেয়া নাকি বজাৰ বহুত শেষ। এই কিবা বস্তু এইটো। 80 थाखा, 80 थाखा केजि। मा ना होनो बेखौ? मा ना? सान्दा। आदसा। मा सान्दारा? आंलाय कमप्लेन होनायखाय नायानो कमप्लेन दं नामा सानदों दहाय। कमप्रेट। आदसा, केजियाव बेसेबां? केजि बेसेबां? 100, 100। बिराद 80 थाखाब्रा। ओमफ्राय खय केजिथो लाखो? एफा बुरजा नांगौ? फोजोबखाबाय बे गाव फाननो बानानै। 150। 150 नङाबा जों एक केजि लाङो। है दे। আজি ब्रा। एकटाহে आग्लायसै एसे। ইমান ভিডিঅ' চিডিঅ' কেমেৰা কৰিছে। কি আজি কি আজি বাজে কথা কইতাছ দেখি হা? অ, কিমান? 150 হ'লে লওঁ। এচা পেলাও, 150 টকা কিমান হৈছে? 2 কেজি। 2 কেজি কিমান হয়? 200। আমি 150 টকা দিছোঁ। 150 টাকা লাগে। অঁ। 1.5 কেজি হ'লে দে। 1.5 কেজি লৈ হয়। অঁ। ওইটাই কইতাছ হা? ওইটাই কইতাছ। बेसेबां नाङो? लादोरा। मा लादो? जाबाय दे, 1.5 केजि। नाङालै मानसिया। आंनो जाबावा। साथाम ओमफ्राय बिसोरो। पिस मोनसे मानो जायो आंना। बिसोरलाय साथामल'सो। बे मिले रे এইটো। सेरसेयानो थोयोलै, सेरसेयानो थोयोथ' गोबां जायो। हा। এটা দামটাই বেশি তাও। फुरा बेस्थ'। जों गुबुन मोनसे जायगायाव सफैलायबाय। आदा सोमदोना अनलाइनखौ होहरगासिनो दं। आनन्दपुर थानान्दपुर जाय जायनो नांगौ रिप्लाय आंबो होजोबनो हायाखै। दा फुरा मोनायाव कमप्लिट खालामगोन। बुक आं बेखौ मानिदों, माने जेलाव थानायफोरनि थाखाय होननाय लोगो लोगो माने गांसे गांनैखौनो बिहरा, बहुद रेयार आरोना। बुक 10 बुक मोनबा फंबाय, सयथा बुक हाथारबाबो बुक मोनसे, माने बिसिबां अननाय दं बिसिनि थाखाय, हारिनि थाखाय जेनेबा सेन्टिमेन्ट माने टाच जादों आरोना। थ' जों दा सेल खालामगासिनो, हरगासिनो।